सिडली समस्तिनि मानगोनां MLA निर्मल कुमार ब्रह्म सारनि दैदेननायाव आरो जोंनि UPPL लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि आरो जोंनि लाइमोन दैदेनगिरि बड'लेण्ड ओनसोलनि डक्टर सांग्रां ब्रह्मनि दैदेननायावहाय जोंनि बे हाथिसर ओनसोलाव 250निबो बांसिन BPF हान्जानि मावथिफोरा बा गोबां बे ओनसोलनि लाइमोनफोरा लेखा गोरों लाइमोनफोर सोरबाबा टेक्सि इउनियननि सोद्रोमाफोर आरो बेबायदिनो गुबुन गुबुन बेबायदि बिजनेस मावनानै जाग्रा जोंनि बे हाथिसर ओनसोलनि रायजो राजाफ्रा 250निफ्रायबो बांसिन दिनैहाय प्रमद बर' सार दैदेननाय UPPL हान्जानि नीति आदर्शखौ मोजां मोननानै जोंनि UPPL हान्जायावहाय जगदान जाफैदों। जों बिथांमोनखौ दिनै बरायदों। नोंथांमोना नुदों सारा बड'लेण्ड ओनसोलाव सानफ्रामबो जोंनि UPPL हान्जायाव BPF हान्जानिफ्राय आरो गुबुन गुबुन हान्जानिफ्राय जोंनि हान्जायावहाय जगदान जाफैगासिनो दङ। फैगौ बिटिआर सायख'थिनि सिगां गासिबो हान्जाफ्रानो दुर्बल जाजोबनानै UPPL हान्जायाल' गोख्रों जादों। मानो होनबा थांनाय 4 बोसोराव 4 बोसोरनि बांसिन जाबाय सरकारा। बे सरकाराव जोबोद मोजां हाबाफारिफोर लादों, मोजां खामानि मावदों। दिनै क'क्राझारनिफ्राय नैबे गेलेफुसिम रेल जे कानेक्शन रेलनि नेटवर्कआ एक्सपानसन जासिगोन। बेजों लोगोसे भारतमालानि आन्डाराव जोंनि नेशनेल हाइवे 31निफ्राय 4 लेननिफ्राय नैबे गेलेफु नोगोरसिम माइन्डफुलनेस सिटिसिम 4 लेननि मोनसे लामा बेयाव जासिगोन। बेजों लोगोसे जोंनि बड'लेण्ड सरकारनिफ्राय बिटिआर सरकारनिफ्राय नैबे हाथिसार बा दादगिरि टाउननि खाथियावनो गिदिर मोनसे गोदान नोगोर गायसननो थाखाय बेयाव बिथांखि लानाय जादों। गोदान मोनसे सिटि बेयाव गायसननाय जागोन इन्डियान साइडआव। बेफोर गासैखौबो मोजां मोनजोबनानै हाथिसारल' नङा जोंनि बे 14 चिरां दुवार ओनसोलाव आरो चिरां डिस्ट्रिक्ट एज ए होल बड'लेण्ड एज ए होल दिनैहाय UPPL हान्जाखौ मोजां मोनफैथारनानै बयबो जइन जाफैगासिनो। BPFनि गोबां दैदेनगिरिफ्रा ससियेल मिडियायाव बुंगासिनो दं माने गोदान पलिटिकेल हान्जा जोनोम जानाया UPPL गासैबो दायनि थाखाय बे जोनोम जानो गोनां जादों। मोनसे सुबुं दारा हादोराव मोनसे डेम'क्रेटिक कान्ट्रियाव बयहाबो अधिकार दं। सोरबाया पलिटिकेल पार्टि दानानै बिसायख'थियाव बाहागो लानायनि बा पलिटिकेल पार्टि दायाबालायनोबो हारसिङैनोबो इन्डिपेन्डेन्टलिबो बिसायख'थियाव बाहागो लानो हायो। बेफोरावबो होबथानो हाया। बेयो जोंनि फान्डामेन्टेल राइट। बेखौ होबथानायनि जेबो गोहो गैया। दिनैहाय गोदान पार्टि दादों। गोदान पार्टि दानायखौ जोङो UPPL हान्जानिफ्राय बरायदों। जोंनि बेनो फोरमान जे जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जोंनि BTCआव डेम'क्रेसिया बिराद स्ट्रं जाबाय। सुबुं दारा खान्थिया जोबोद स्ट्रं जाबाय। आगोलाव नों गोदान पार्टि दानायखौ बारहो जोङो रुलिं पार्टिनि एगेन्स्टै फंसे सोदोब बुङोबाबो आसि देस'योमोन। हमनानै लांनानै इउथ BPFनि केम्पआव बेगें बायलाय जाजासे बुयोमोन। गोबां मानसिया थैनोबो गोनां जादों, गावथारजादों, बुथारजादों। रुलिं पार्टिनि हेंथायै बुंनाय बा गसंनाया बेयाव एलाउड नङामोन। खिन्थु जोंनि UPPL हान्जानि सरकाराव दिनै गोजोना फैफिनबाय। सुबुं दारा खान्थिया गायसनजाबाय। दिनै जायनो गोसो जेखौ बुंनो गोसो ल' एन्ड अर्डारखौहाय रेसपेक्ट होनानै ल' एन्ड अर्डारखौ सिफायालासिनो जेखौ बुंनो गोसो बेखौ बुंनो हायो। बिनि थाखायनो दिनै गोदान पार्टिबो दानो हादों आरो बे गोदान पार्टिखौ जों वेलकाम खालामदों। मोनसेल' बाथ्रा, दा इलेक्सना जाथारनोसै 4-5 मासनि उनावनो इलेक्सन जासै। दासो बिथांमोना एडक कमिटि दादों होननाय खोनादों, सेन्ट्रेल कमिटि। माब्ला डिस्ट्रिक्ट कमिटि दागोन, माब्ला ब्लक कमिटि दागोन, माला प्राइमारि कमिटि दागोन, माला बुथ कमिटि दागोन, एसे सिगां दाबावबा मोजांमोन बिसोरो। दा बहुद लेट जाबाय। माने माब्ला डिस्ट्रिक्टआव फैगोन, माला ब्लकआव फैगोन, माला गामि थांगोन, एसे लेट जानाय बायदि मोनदों आरोखि आं बिथांमोननि पार्टि दानायखौ। जाय हक दाबाय जखन जों बिथांमोनखौ वेलकाम खालामदों।